স্বাভাবিক হিংকে जों जे जायगा तिप्रासा दफा मुथांजांनानै हिंके कष्ट खालायाखै आबो कोनदिन केस्टा मिलियाहि माने कारण ओ जराबो नबार फाइबो कथर फाइबो निं साक सैनानै नांनाय जबाबो अंखर काहिंके बेबाक नों सैनानै नांनाय ओ सैमुंनो जों थांगैयाखौनो फिरगै फायखातिनि दाबो बादारगा स्टेशनो जों फाइफ्रोबो कुनो कष्ट उंलाइफान आसक कष्ट सालो फादि बिसिक रके माइजा लाइका बाहाय सालो तो फाटी बुसु मामाने जराखाय माचाय जराखाय माचाया जों जेकुनो माने पाय फातानि किसा मिसा खरकसा पाइखांके खरकसाने माइचिंके जों तीनटा माइचनो 12 जन बाक्लाय चालायो अजराबो दङो गाहायपान कुनो ककरे कुनो कष्ट आबुनो ता बाहाय मा दं आगि तो नों आइपिएफटिउ दंफ्रु टिप्रालेननि सानमंगो बिसिब्रुमनो जन्तर मन्त्र खलांति जागो ताबुक जे जयेनलि थानसाकेयाव जागा फाइलायमान मानि खरांति सालायमान मानि आ जागाव नों खरकसा पार्टिसिपेन्ट ओंगै थाङै सगै मान मानि बागै बाहाय मा दं सै आव बेलाय कका हनो सुंका खा तंथमातो थानसा जे जागा जों तिप्रासाराव थानचां मानि आइपिएफटि रबो जों जयेन मुभमेन्ट खालायमानि बागै थानचां जे थाङै ग्रेटा त्रिपुरालेण्ड साननानि बागै थानचां मानि आबो जत्तनि खावन तंखुजाक सारा त्रिपुरानि तिप्रासा फातार तंनाय तिप्रासा जत्तनो खा तंखुजाक अमायके जों थानचाकै चिन तिप्रासानो जों फियक लायनानै नांगो मुक्ति रेलायना नांगो खा बाक्सा खा थानसे एके कुनदिन जों तिप्रासाराव फियक जागिया आबो सत्तक इंगा आबन बागैनो जों थानचाकै अरम मुभमेन्ट खालायमाने बेलायखाय तंथका दिल्ली जन्तर मन्तर थाङै एमन भाबे जों तंथका तिप्रासाराव आसु निजिनि कानमुं चुमुंबाय रिगनाय रिसाबायके जों सासावो सारा दिल्ली चिनि पारा हायचे मा तंसु आसुके खा तंथका तिप्रासा सिमि सेवर लिलाक लाई तंलायखा जरा दिल्ली बासिराव बरब तंथका माने बुरिरंनो सबसे बर माने नुगै तंथक जाखा बुरिरंनि बिसिं तिनो जेसा सामुंफान खालायनानै सम्भब बरक निजे कक मासाका ओ जगाचिनो एमपि रक फाय कक रेखा त्रिपुरा लेन गाता त्रिपुरालेण्ड न बरक पार्लामेन्ट न बरक कक्ति सानाय बरक त्रिपुरा सारंनि बागै बरक कक्ति सालायनाय होननाय कक रेलांखा आबो खा तंथं माने ओंखाय अ सारा आं साना मुसुमाखै त्रिपुरासानि एमपि बतंबले चिनि एमपि त्रिपुरासानि त्रिपुराव किन्तु जेबाबे फातननि बर रक एमपि रक मन्त्रि रक फाय जे कक साकाचिनि बागै ग्रेटा त्रिपुरालेण्ड न कक्ति सानाय पार्लामेन्ट हिने साबो किन्तु चिनि त्रिपुरासा एमपि तंगर चिनि त्रिपुरासा जतनि एमपि किन्तु एकदिन फनो त्रिपुरासारंनो मुथांनि बागै कक सायाबो जों दुख नांगौ आं वानसुगो सालसाबो थानसा लामाबो फायनाय हिने मा हिनो आं ब अजा तंफना बुखा तंथग्यां तंना ब खाव कष्ट नांना साना मुसुमाना कक मा सायानि बागै बुखा दुगै तंखनायनि खाखाव सालसा ब फायनाय हिंखाव आर जदि फाया हिंके त्रिपुरासार कुनदिन मुक्ति मांलाक ताबुक जे बुथार जागो तथार जागो उंगै तंग नों ताबुकसे बिचार माया एकदिन आमाहाय दिन फायानो नगो फाय कक जांनाय नगो फाय बुथार जांनाय आफ्रु नों एमपि हिनै नों मन्त्रि हिनै सावै थाङै कक सावै गोपाल बुफाय कक काफानो नों अ दिन ताय मांलाक आबोसे नों चिन्ता खायना नांगो त्रिपुराबासे चिन्ता खायना थानसानि लामाव फायना नांनो बुबाग्रा जखन थानसानि कक सावै त्रिपुराबासे त्रिपुरा सारंनो कबगै दं हिंके जों ताने आलगांनायबा जतनो थानसा फायदि थानसा फायकेनो जों मुक्ति मानाय बालाय हामबाय बायनि जराका हामनि बागै लेंजांनि बिसिंगो आं हायनो हायतेबो आदं रगै कक सानाय चिनि बुसकांगो YTF नि प्रेसिडेन्ट MDC रनेल लेबबर्मा जों साइमानो YTF नि लुआजि मुंबाइ न ताकलाइनि जे त्रिपुरालेण्ड एबा ग्रेटार त्रिपुरालेण्डनि सानमुंगो दिल्लीनि जन्तर मन्तर खरांति साजाक मानि बिनि एक्सपिरियेन्स जोंबो कक सालायनाय बरक बहायनो दिल्लीनि जन्तर मन्तर खरांति साबै फाइजाक ओ जे मुभमेन्टनि ताकलाइनि जे गेदारिं जे सिडिन डेमनस्ट्रेशन ताबो त्रिपुराबो किफिल फाइबाय कानि एक्सपिरियेन्स तामावबो कि सक्सेसफुल होनै जानो होनै सक्सेसफुल न सिनि जे त्रिपुरानि चेयारमेन एबा जॉइंट मुभमेन्ट नि जे आदं अक्रा सिनि बुबाग्रा बबो साइरिका अ रेलीनि दिननो जे सिडिन डेमनस्ट्रेशन आसुमनि सालनो साइरिका अ डेमनस्ट्रेशन सक्सेसफुल
जों दिल्ली जे अभियान जे सिटिं डेमनस्ट्रेशन खालामनाय ताबुक जरा 70 বছর रमै वाइसेपनो आलका हानि आलका पार्टीनि कटर एमपी एबा मिनिस्टार रक कटर लिडार्स रक फाइ सिनि लगी गेडा त्रिपालेन सपोर्ट खाई बर वाइसेपनो फायक ताकलाइनि बिसियोनो ताकलाइनि अ सिटिं डेमनस्ट्रेशन बर फर्स्ट टाइम फाइ सिंनो सपोर्ट खाइबिका लगिरु फाइका ताइ बुसकां सालो बर जे सिनि त्रिपालेन गेडा त्रिपालेन एबा स्टेटहुड डिमान्ड बर पार्लियामेन्ट तिसानाय अम्बइनो डिमान्ड जे 70 বছর रमै सिनि हाव जों सातक पिद खाइतन जागि जे जों सानमुं सानना नांमानि अ सानमुंनो जों जे दिल्ली अभियान खाइमेन अम सक्सेसफुल होनै आं गोसो अब कि बिसि ब्रुम ब्रुम न दंनाय आगितो आईपीएफटी नि लुआजि मुंबाई बिसि ब्रुम न जन्तर मन्त्र टिप्रालि नि सानमुंगो खरांति हाजागो ताउ तो कम्बाइन बाबे ताकलाय तो चेंजा खांगे नेक्स्ट इयर अब दबो हाइके नन सानजांनाय बबो हाइके वान समु दंनो वाईटीएफ बा टिप्रा मथानि बखाति जों जे सगगेट त्रिपालेन माय सक्सिन चबा तो जों खाइथानाय बुवारन लिडारशिप दबो जे बुवार साथै अ एक बছর न लुकुरक जेसिन तिप्रास दफरक न माना सिंनाय सज्ज द जमा नारनाय अ एक बছর बुवार लगी जों फान रुइ बनते फान क्राक खाइ बिन चबाव बन लगी रुइ जों मन क्राक खाइ चबानि माने गप्लाइ मा खाइनाय अमनो सिन डिमान्ड जों मान थानाय आशा खाइ स्टेट हुन मान थानाय जों ताबुक अबनि या गुलो बदा आईपीएफटी बाइनो जे थानजां लाइमानि हाइनो हाइ दिल्ली दंफ्रनो जे सोंमानि हाइ ताबुक हाइनो हाइ सोंनानि मुसुङो ओ जे थानजां लाइमानि अब नेक्स्ट बदा ओ दिल्ली मुभमेन्ट या गुलो बदा कन्टिन्यू तंगाइन बाहायके नों फिरबुं अबশ্যই जों कन्टिन्यू तंनाय आईपीएफटी बाइ जे जों जयनलि जे मुभमेन्ट खाइमानि बसकांनि सालाबो जों तेबो मुभमेन्ट जयनलि खाइनाय तेबो जों चबा जयनलि खाइथांनाय कांग्रेस जों तिब्रास दफर थानसानि सिन फान थानसानि बिसिंतिनो सिन मानदै सकटाय बसों माननाय बसकां थांपुरो बुसक जरा बुसक बरक थांगा टुटेल आईपीएफटी बेति ब्रा मथा मिलबे ता किफिल पुरो बुसक किफिल कानिन थानि बति है थानाप्रु जों प्राय एप्रक्स 1700 है जों सहिका दिल्लीव ताउ हाइनाप्रुबो बाक्सा फ्लाइट बे हाइके बाक्सा जे कष्ट जे रुगि सुगि तंनाय रक जे सरि अग तंना हाइमिया तंनाय बर फ्लाइट बे सकपाके तबो 1600 नि कासाकासि तिनि हाइ बरक सकपाके आइ एकटा अब दफानि बागै 7 दिन ट्रेन बाय थांनाय रखनै मानो सागनो याफार माने नों बबो हाइके निनि मथानि बखाक्तै वाईटीएफ नि बखाक्तै नों कक कसानानि मुसुनाय खाका हाम याफानानि मुसुनाय बरक कष्ट न कष्ट हन्यावै जे ट्रेन जार्नि खाइमानि बरक नां अनेक माने कक बाय बुकुक बाय साबाया बंनो बंनां अनेक हामबाय मा याफारो उनकेनो बरक बुसकानि सालाबो लगी रुथुं सिन लगी सिन चबाव याक बाय याक खाइ बरक गोथावै सिनि जे मानथै सकटाय माया साक जे सिनि तिपालेन गेदार तिपालेन एबा स्टेट हुन माया साक बरक लगी रै थांनानि थुं बाले बेलगे हामबाय एमडीसी रोनेल लेबर मानाम आनर नुगैमान खाना कथाङावै मुं जों हाइनाव हाइ थांमानि जरानि हाइकेनो अजराव फाइ सक पाइजाक तिनि कक्ति साल दिपर्ताबुक ठीक एकता तामै तंग चिनि मांगलिउ नरक नुगै तंखाना आगरतला बादारघाट रेल स्टेशन नि सिमि कथाङावै मुं हाइ सक पाइका दिल्ली नि सिमि सालब्रै रमै रेल मालखुङा आसुकजाक बरक जरावो माचाइया जरावो मा थुइयाके बरक दफानि बागै सागनो याफारै दफानि बागै जत कष्ट न डेडिकेट चामुं नमुंनो डेडिकेट खायो बहायके दिल्ली नि फाइ सकपाइका आगरतला हाइनो हाइ नगो किफिल थां सकपाइनाय अब हाइके न आयं तैबो आदां रक बाय कक सालाइमानि मांगप्रि रकबो नरक न फुनुंनानि चाइटकनाय नरक जयबै नायतंनि चिनि खरां Nomor 1 Bapak
어.
Sini krong nai tong nai juto tahuk tai buhuk song norok nugui man khana Agartala Badarghat railway station ni simi sorasori somprosar live telecast eba kothang awai mung जों जतन साइमानो लाइ थांनाय 27 तारिख नभेम्बर सालमारिबो दिल्ली नि जन्तर मन्तर टिप्रालेन ताइ ग्रेटर टिप्रालेन नि सानमुंगो खरां तिसानानि बागै टिप्रा मथाताय आइपिएफ नि आदं रक अंयां या हनपानो 2000 नि बरक गोबां सगैका थांका नै बरकनि बदलनि बागै साजाकमानि थांमानि यागुलो ठीक 30 तारिख ताइ 1 तारिख डिसेम्बर सालमारिबो सालनि रमै खरां तिसाजाकमानि यागुलो दिनि हाइनो हाइ 4 तारिख डिसेम्बर हासेव किबिल फाइसक पाइका टिप्रा मथाताय आइपिएफ नि आदं रक आं मानखांगाके खरकसासक बाय कक्सनानि जायटकनाय ट्रेन बाय किफिलि अलजराबो फाइसक बायजाक नुगै मानखाना गोबां मा दं रक आं खरकसासक बाय कक्सनानि जायटकनाय खरकसासक लिडार रक बाय नुगै मानखा ताबुक ठीक फाइमानि यागुलो रेल स्टेशन बसकांगनो बरक सालनै सालथाम रमै गाहामके चामुं मुंमानिया दैमानिया माइमा जाया आबनि बागै फाइगांगेन बरक नरो जन काइसाके चामुं रजाखा नुगै मानखाना माइचालाय दंगो तांगे हिगांके सालनै सालथाम रमै बरक चाया तंमान यागुलो तिनि माइमानखा माइमानै आं मांबलि तिसानि कयनाय यांनि मांबलि माइचालायमानि मांबलि रखमनानि बागै सालब्रिनि बिसेंगनो बनो नकनि मामुइ संजाक एबा सिनि हासनि मामुइ बरक मानखा जानानि बागै नुगै मानखाना अखुइजाक बरक दैमानिया माइमासायाके दफानि बागै चबा खलाई किफिलि नगो फाइसक फाइका ताबुक हाइनो हाइबरक नगो किफिलि थांनाय आं मानखांके जानाय रक बायनो थाइजा थाइनै कक्सनानि साइटकनाय यां उलकुक दैफानो थांसिबानो नुगै मानखाना यागो यागो माइति लेजाक जतनो जार पेकेट खुलक लायै जार माइनि पेकेट खुलक लाई बरक जानानि बागै तियारं लायजाक आं जाता दैफान कक सासिनाय सालब्रै रमिनो तो ट्रेन तंखा अबहाय माइ का हाममा जाया दै नांमानि दैमा नंया सालबोसो बा बबो बोसो गन्तां खाना सालाय जों गदोंमानो मासाला लिया मानुला लिया हायबानो जों जरा जुरुके समय रजाबो अपरनो जों पाइबै दै रक जे नांमानि पाइबै जों नावै चालायबो अमहायता अमहागे स्टेशन दग जेपुर बाथाकपुर बबो हाय सामुं रक मान माइ तो जों मासाया नो हायबानो जों ब्रेड रक मावो रुटि रक मावो केक रक मावो ते दै रक अमहागे जों पाइबै नावै चालायबो
बाहाय नरकनि बिसिङाव सा खामिया रक ओंखा लुमखा बाहाय रक दं नरकनि साइमा अब हाय तो कुनों या तब हाबनो जत बरनो जतनो उइक जाक बसा केबल लंबाय जाक अब माइरक तो मासाय बागो नरक नुमुगै मानखाना जतनो माइ खुलक लायै चालायनानै बखाक थांनाय दङ तिरक तिरक आं मानखाङा खरकसासोक बोरै रक बाय बुखुकजोक संबाय कक सानाय यांगो खरक ताम बुखुकजोक नरक नुगै मानखाना बाइकत नरक चालायना नायते ना किसा नरक डिस्टार्ब खायनाय सालनै सालथाम रमै नरक तो माइ मासाय या दैमा नों या ताबुक अ हासेनि सामुं मानखा ब नगनि संजागनि याफानो बाहाय सालब्रै रमै मासाय मान नों या बेलाय कष्टंखा बाहाय मा दं साक सिनि साग सरिनि बागै हंके तो कष्ट न फियाबा सिनि हानि बागै हंके अब कष्ट याखो सिनि बागै अब फियाबा जों अखै दिकांके फाइ माने जरावो सिनि बुबाग्रा सुनो सामुरो माने बागै बेलायके खाबु खातुंखा खाबु खाकजांखा बुबाग्रा आयोग लक थुं बिसिसा सानै तो दिब्रालेन एबा ग्रेटार दिब्रालेन माननानै बोखा गैया तैबो गोबां बिसि सानानै नांथ'थक ओंके बिसि बुरुम दानरक थानानै बा नोंसाक बाय थांनानै बागै खाथन जाक जों आं साइजों या जे आंनि ग्रुप जतनो नेक्स्ट मानो फानो जों नेक्स्ट मानो फानो फायने तयार दं जों मासे माने फानो अब सिनि कुनो दुख करे बाइकत नि सिनि मुंथायनि गामिले बियां आंके उदयपुर किल्ला डिस्ट्रिक्टनि मेम्बार रतिबाला जमातिया आं हायनो हाय आं ताइ खरकसा सो बाइक कक सानानै साइटकनाय निनि बुंले ताम ताइ बियां नि आनि मुंके सुस्त्रारानि आंके किल्लानि 27 तारिख थांमानि ट्रेनाव थांपुरबो सालताम ताक फाइपुरबो सालब्रैनो हनै मानो थां फाइ 7 दिन गाखा बाहाय मा दं 7 दिन नगो गरै 7 दिन ट्रेनाव सालनै दिल्लीबो मासे मा नोंया मा थुयगा दंमोन बाहाय मा दंखा जों मासाया मा नयाखे मा दंखानो सिनि हानि बांबाय सिनि दफानि बांबाय जों अमा हायनो थाइ बारिखौ लायो एंगे ते निजे साग सरिन बांग तो कष्ट न मालायखा हाबने सिनि हानो नारमन जों कष्ट खाया sak तांखे फल मानाय कष्ट खायगे सिनि फल मानाय अमुतिखे जों बखाबो मा दंता आबु लामाव थांपुर पाराव थांपुर पाननो गारियाव खरसासो बुनि दफानि बरक संगा तामनि बागिनो दिल्ली थांमोनि तामखे नों फिराव मुरनाय जों के नों कसिनि ग्रेटार ट्रिपलेन सिनि दिमाननि बांबाय जों सामाननि बांबाय जों थांगो तिछानाय ता तामनि बागै ग्रेटार ट्रिपलेन नांखा नि संजा ताम सानाय सिनि बरक दफारावबो जोंनि टंके सेमगै टंका जों जे फान जागा थांफासे जोंनिको के सेमगै मा टंका जों कष्ट सयजो जों सयै मालिया सिनि हानो जों नानाय अमतैखे जों मानसबै थांगोन सानायते बेलाय हामबायनि जरा का हामदमानि बागै खनायमान खना ट्रिपलेन एबा ग्रेटार ट्रिपलेन तामनि बागै नांमानि आबनति बथाय थायनि सानानि साइटका मान खांगाय कोना फासिंबो जों ताइ खरकसे खरगनै आदं रक बाय आदं जुग संबाय कक सानानि साइटकनाय नायदि जतन यागो माइ बुसुति जाक हनै मानाबो माइसुति लैजाक जतन केबो खेबा नगद थाङै सासिनाय हनै माइसुति जाक केबो खेबा अरन जानाय हनै खरकसा खरगनै अररगबो बरिरक बुथुके बासा लैजाक आं खरकसा बाय कक सानानि साइटकनाय बरक बायबो जतन थांनाय रक मानुना किफिलि फायनाय रक लामसंनाय रक द आं खरकसा बाय कक सानाय बाहाय मा थांनाय ना थांनाय लाइ थांनाय 27 तारिखआव थांमानि तिनि 4 तारिख ओंखा हनै मानो जों 7 दिन ओंखा 9 दिन ओंखा ओंके आसक दिन नगद बिहि साइ बोसा ताखु बुहुक याकरै सामुं खिबिबै नरक थांमानि अ सामुं खिबिबै थांमानि साइ नरक जार खरांति साइ फाइमानि बबनो नों तरजाकु बाहाय मा तंखा 809 दिन नि बेलेखनो हामबाय अजराव मिडिया न ताम हंकाय नगद तमासे बेलेखनो आं दिल्लीनि जन्त्र मन्त्र थांमानि बा तेब तंथतक बाहायके तंथतक हमले सारा त्रिपुरा जो अबहाय टीपीएफ रंग टीडब्ल्यूएफ रंग नखरमा नुगियाको हनै बुजतन हामबाय हमर इरमानि बागै अगो माइ करि फानो माइ गोनां बहगो उंजा खायमा तंजाखा बनि बागैना आं जत्त ताबुकबो गोबांमा बररक फाइनानि चाइटुगै तंनाय रना आं मुसुङै तंनाय रंग आं कबंनानि मुसुंगो अबहायके नलग फाइना नंथों एबं बुबागारानि जे इमां तंमानि अबनो जों हारि जों बुरि रंगनो फान खरि रिलायै ओ गटा ट्रिपलनो जों बुरि रंग बुसकांग फुनुक सिनाय हनै अबहाय ब्रा आवस्ति समरगन बेलेखनो आं खा तंथका तेविसे कचां खायनो जों तेविसे कि फिल्म मनगे अब आं खा तंथक जाखा मनगने हामबाय अजराव आउ जे थानचाकेन खरांति सालायमानि आगि तो आईपीएफ टीबीसी बुरुमनो ट्रिपलेननि सानमंग जन्त्र मन्त्र खरांति साव ओ थानचाकी नांकुक मानि दावबता ओ थानचा बसांगो कन्टिन्यू तंथों निनि फिरमं बाहाया आनि बुखा आनि जे साना मुसुं महंकाय आव जों अबनि सिगांत टीपी आईपीएफ टिरक बाय तिप्रा मथरक काकजाक हनि सामाने हायपनो जों दिल्ली जन्त्र मन्त्र थांगै बरनबो थानचा मामानि बागै बलकन खा तंतका सुदा आं सिमिया आ जगाव चिनि लाबार कुमार बबो तिप्रा मथानि अंगै जे गेटा तिप्रा लन तुई बजा आ कक सामानि बागै बो आ जराव मुक्ति क्लारिका
हायपना जोंबो अजरो थानचा मामानि बागै बिनि मकलि मुक्तिबो बुबागारन मकलि मुक्ति हायनो सागक लाइ थांगाना हनै अबा हायगे आजारा कक सामनि बागै बिलकुल जों तंथका आशा खायो जों बुसकांनि 2023 बा थानचानो मारिवनो जों सामुं तांलायसने एबा कायसा सोंमुं दङ आंनि गोजारो थानचा तै दफानि बागै टिप्रालेन नांगौ ग्रेटार टिप्रालेन नांगौ फेबा हासेव नुगै मानो पार्टिना तरजाक लायो बुलायो तकलायो टिप्रासा बाय टिप्रासा बुनि पार्टी बायखे बुस बुलाया बुनि दफा बायखे बुस बुलाया टिप्रासा सिकला बाय सिकला बुलाय दङ नोंखरकसा बुरि बरक हिसाबै आबनो बबो हायके नगाबो कि काहाम दा हामिया दा बबो हाय नों मा दं एक्चुअली अबा हायनो जों थानचानि मारिवा तंगै बुलाय हंगा बुलायखन जानाय आर जारा बुजियांगै तंगै बुलाय रंनो जों अबनो बुसकांगो बुलाया खाय थानचानि मारिवा खायना तलांनाय बागै जों बुरि रक बुसकांगा आगुगै दङ गाड़ी वो नगद थांफ्रु ताबुक सोंजागता टिप्रालेन तामनि बागैनो रक दिल्लीयाव थांमानि हिनि सोंजाके ताम हनै साननाय बयनो फानि बर हामबाय दिबर जरावो मिडिया ताखुकनो बेलायनो हामबाय ताम हनैखा जों सिनि बुबाग्रानि तैमुंनि जों जन्तर मन्तर थांखासिनि गेदा टिप्रालेननि बागै आबनो सिनि नायकल मुं आबनो सिनि पाइथाक फाइट आबनो बुबाग्रानि एमांनो जों मुक्तां खायनानि बागै बिनि गेदा टिप्रालेन सानानि बागै जों जतनो एकता खायै जुगदानंगै जों आरो थानसा मालायलायै बेबा कक बाक्साखाय तंगै फायमानि बागै आं बेलाय खा तंथका जतनो नावसिनि इउट्यूब नाय तंनाय ताखुक ताय बुखुक रंनो आं कबंना मुचुंगो जारा ताबुक बो जों थानसानि मारिवा फायमिया पाल बाक्साव फायमिया ताखुक ताय बुखुक रंनो आं फायदिहिनो पाल हंकानो सालजों जों दति दति न गेदा टिप्रालेन माननाय पाल तंखाय हंकाय आसुनो हामबाय निनि कगन आं बुखुकजोंनो सोंसिनाय टिप्रा मथा खायनाय रके ग्रेटार टिप्रालेन मानथों हनि हनो आईपीएफ टी खायनाय रके टिप्रालेन नि बुमुं सिमिन नावो नरक टिप्रा मथा रक ngके टिप्रा मथानि फ्लेग सिमिन तुयो आईपीएफ टी थांनाय रक ngके बंग आईपीएफ टी नि फ्लेग सिमिन तुयो बो जागाव थानचानि मारि दं नरक थानचाले बुखुगो दंगो ताबुक नरक थानचां लाइमानि कायसेफान मारि सेनो थानि नुक जायगाखौ बाहाय फेर मोननाय आं बेलायनो हामबाय निनि चेनेलनि माध्यमाव कक नङानो कक सानानि सुजुग्रिमानि बागै जे जों ताबुक जराथ जों नुगै दं आईपीएफ टी बर्तमान हापांगो दंगै दंखौ जेहेतु बिनि हापां दं बिनि निर्दिष्ट একটা সংগঠন दं बिनि একটা निर्दिष्ट सिम्बल दंनायनो ओंखाय जेहेतु टिप्रा मथाबा একটা সংগঠन न बिनिबो একটা सिम्बल दंनायनो बिनिबो फ्लेग दंनायनो ओंखाय जों ताबुक जे ग्रेटार टिप्रालेननि बागै दिल्लीयाव थामार जों जयेन्ट एक्शन मेट कोनैसे जों कलायमानि किन्तु सिनि नाहार मुं একটা न ग्रेटार टिप्रालेन दं जेहेतु जतनो सिन टिप्रासानि हामक्रायनि बागै अबनि बागै सिनि बुबाग्रा साइ दं टिप्रालेन दं ग्रेटार टिप्रालेन दं सिनि बरक जे आनि सिंमंखौ बाहायसे नरक थानचां जाग्रकसे थानचांगै मे खंगे नरबाय बक्सा थानचां फायारनो नरक बाहायके कबकनाय जे नरक थानचां जाग्रक दलनि रकसे ताबुक थानचां लाई जागिया हाय नुक खसिनि मांगलिबो ना अब एक्चुअली दीर्घ दिन धरे जों जानजानि संगठन खेमे किसा अब केबें मुं हायंगे जों नुगै दंनाय जे मिलिया हाय किन्तु आस्ते आस्ते जों जे बुबाग्रानि कबक मुंबाय बिनि कक थाइबाय बिनि लब मुंबाय जों जतनो चिन टिप्रा सारक ताबो काहाम कायसिव जों थानसानि दिगि जतनो थाङै दङ एक समय जों जतनो टिप्रा बासि जतनो नुंनाय जे जों थानसा नहनि आं आशाबादि अबनो तै कक सानाय जों जतनो थानसा हनैनो किन्तु बाक्सा देश ताबुक साइ दङने थानसाया अबहाया बरक ब जदिनो सय सिनि टिप्रा साना हामजाखाय बुबाग्रानि मूल उद्देश्य ककनो बुजिका टिप्रा सानो हामजाके तो टिप्रा मथान खायना नांगौ हाय टिप्रावो तो गोबां रिजनेल पार्टी दङ बरक बहनो चिनियां तिसि यगनाय टिप्रा सारक पातालकना बहनो आनियां तिसि फियक मुं माननाय आईपीएफ टी आनियां तिसि फियक मुं माननाय बीजेपी बहनो आनियां तिसि आं डेभलप खायनाय हनै टिप्रा सारक सामना पयतो जानाय नरक बताबो थानचांनाय रक जे थानचानि मारि फुनुगै मानिया थानचानि मांपलि फुनुगै मानिया ताबुक आं अबनो सानाय फिरक मुंया आं कबक मुं सिनारकनाय जे जों ताबुक जे हिनलाय दङ आनि नों देसाका टिपिएफ अबहाय सावो आईपीएफ टी अबहाय सावो किन्तु सानायनो जानजा संगठननि बाबा किसा सानायनो किन्तु सामानि बिसिंतिबो जों जेहेतु जों जतनो सिनि मुसुंगो जों कासे यगजाकमा मानानि यगजाकमा मानानि सिन बुबाग्रा नों जे ताबुक साकानो जे बबहिनो जों 25 বছর ধরে 70-72 বছর হই টঙ্কা जों नुगै दङ प्रत्येकटा सरकारनो जोंनो माने केसा आसारिगै जोंनो थकक मा हायंगो किन्तु सिनि महाराज हंकाकै बुबाग्रा हंकाकै बहानि बाग्रा ब जोंनो कुनु दिनो थकक लागाबो कैसे सिनि বিশ্বাস दङ अ বিশ্বাসनि बिसिंतिनो जों ताबु थानचांनानि दरकार अर ब टिपिएफ ब आईपीएफटी ब बीजेपी ब तृणमूल हनै सालायावैनो जों जारा टिप्रासाब कुंथाय बारा हनै तंनि सिनि मुंमान तंनारि टिप्रासाब सा हनै रक बरक अबनो कौई कातिउई जों थानसा हनै फायनानि जरा आं कबकनाय बेलाय हामबायनि जरा गाहाम माने बागै थायदेन कक सालायका आं हायनो हाय कक सानाय एमडीसी साकरा ताई बुखुक यांगो बायसबना दङ
दादो बाय किसा कक सालायनाय चिनि खुरां नाय तंनाय नगा आसुक तै ताबुक कथां आवै मं नाय तंग आगरतला बादारघाट रेल स्टेशन नि तिमि यांग हायनो हाय एमडीसी तंफिरो सार एमडीसी सार नबनो सोंनानै मुसुंग लाइ थांनाय 27 तारिखो दिल्लीनि जन्तर मन्तर टिप्रालेन तै ग्रेटर टिप्रालेन नि सानमंग खुरां तिसनानि बागै थांलायका निन थानि बुसुक संका स्पेसिफिक संका तंग बुसुक बरक थांकना एमे तिनि किफिल माने बुसुक किफिल का खरसासो कारजाक रक तंग बा अलका हासिरक तंग खाबो बाय ताबुक जराते जों थांमानि तो प्राय 1500 मतो बरक थांका अब जों एकुरेट जों 1500 मतो सगैका इनके ते दिल्लीवासी बिसिङाव चिनि बरक गोबां मा हरियाणा पान्जाब रको जे परितंनाय बा चाकरि खाइतंनाय आबरक बाय मिलि अन्तत बिसे पना 1800 ले 18 হইতে 2000 মোটামুটি কাছাকাছি বরক अंका इनके सबसे काहामंका इनके आं निजे सयं ट्रेनाव थांजाक आंनि नगनि सामुं बागै आं 1 तारिखनि फुंनि 5टान फ्लाइअफ बेक खाइफायका এবং आ दिन प्रथम दिन जे प्रोग्राम का अब सीमाहीन प्रोग्राम का कोनो दिन आं आईपीएफ नि समयबो दिल्ली थांजाक এবং निनि आईएनपीटी नि समयबो दिल्ली लां थांजाक टीम आन्थानि गोबां फटो दङ किन्तु ताकलाय बसर जे जों थांलाय माने बोरै चेराय सबसे संका आमतिखे मायाको बोरैनो 300 बोरै थांजाक अलरेडी ए आपति खलाय आं कोनो दिन ट्रेनाव आं ए 300 बोरै नुबियाको किन्तु ताकलायनि चिनि जेता खाइतानि ग्रेटर टिप्रालेन राजा जे तिसामानि आवाज ए आवाजनि सुर एमन त्रिपुरा रायजोनि कुना कुना पाहाड़ जेखाने दङ हुगो हापिङो जेता चिन बर' रं नकटां तंनाय र बरक फन तो बुखाबो चाका जे उ मोबाइल नायै जे कुबुइनो चिनि महाराज लामा काहाम रमजाक এবং অ লামা কাহামো যত বরণ জাবি কালাইনান বাগै এমন একটা প্রস্তুতি বরংনি বখাও জাগি যাক অব আং নুকজাক বনি বাগै মহারাজনি গ্রেটার ত্রিপুরালেন হয়তো जों वासुक मानो अनेक बड़ वासुक मानो उंगिया हनै किन्तु उंगिया जिनिस उंगिया जेखाने राजनैतिक सबाव अंहरै एमन कोनो उंगिया जिनिस करै जों निजिबो उंजाक आं निजिबो खाइजाक जेखाने त्रिपुराव कन्स्टिट्यूशनाव करै 3टा सीट एसटी 3टा सीट 1988 12 तारिख जों त्रिपुराव गभर्नमेंट ऑफ इंडियन बाय एग्रीमेंट खायै 3टा एसटी सीट तुका आगे 17 प्लस 3 हंकाय 20टा खायका ताबुकबो ए ग्रेटर टिप्रालेन राजा जे प्रस्ताव तिसेका राजा जे बरक जनगणनि बखाबो जागिरि रिका এই ত্রিপুরালেন এবং গ্রেটার ত্রিপুরালেন অব বাধ্য অংনা নাংনাय এবং গভর্নমেন্ট অফ ইন্ডিয়ান অবমা बिसुक बिसि जन्तर मन्तर बा दिल्ली थाङै खरां तिसामान यागुल टिप्रालेन एबा ग्रेटर टिप्रालेन माननाय बा मानथटक पाब्लिक रक नरक नग थांफुरबो गारि गाफ्रु खरकस ड्राइभार फाना सोङै मान बुइनो फान बरक टिप्रालेन मादा मामुखा ग्रेटर टिप्रालेन मादा मामुखा बिसुक बसनि परे माननाय आबरंनो बबो हायके नों फिरक मुंगनाय अबले अब जों एनसी देबर माहाया लामा गासो एनसी देबर मा साका टिप्रालेन माखा बुहिनै बरक थाङै बाजि सगलायका मांस चालायका किन्तु चिनिखाय आपतिया चिनिखाय जेटा प्रतिनिधि थांनाय जेटा नुगै फायनाय कुबुइकक सानाय एमने आसक तिनिनो बाजाराव रां खकबारि रहमा हाय ग्रेटर टिप्रालेन हाय खसाय रिमाया हायसे कक मान मखदों आं 100 टाकानि मखदों पाइका ताबुन पाइमालाङो किन्तु टिप्रालेन नों आमतिके पाइमाया टिप्रालेन का चबानि बिसिंतै आदाय खायनाय अब महाराजनि समाय तांमुं जनगणनि समाय तांमुं चिनि बुरि बदलनि समाय तांमुं बसगां टेस्ट विधानसभा माननानि चान्स दं ताम माया तो नाय बसगां टेस्ट विधानसभा थंगे सिडिया ताबुक ग्रेटर टिप्रालेन से माननानि चान्स दं हंगे तांगै जे हनै मानिया ताइ बसर कायसे गरिखा 1.5 बसर नांलिया टेस्ट फाइनानि आ टेसनो जे ग्रेटर टिप्रालेन मानसिनाय नों आबनो नों गुसना दाखायमान ना आं आन्ताजेलि गुसनारि माया आं सार एमडीसी रबिन्द्रन थानाय ताबुक जे थानचां लाइजाक आईपीएफटी बाय टिप्रा मथा अ थानचाकी कन्टिन्यू तंनाय दा बानिनि साकबाय थां नों बाहाय मुसुं माने सिनि तो बखाव जों चिरदिननि बागै जों तना मुसुं जे लांमा तंसाक टिप्रासा जे तंसाक अ हासाकाव जों जत्तबायनो थानचाकै तंनाय मुसुंगो ताउन हेमा जदि थानचा तंमानि यागलो केउ जरि सकागै थाङाखाय सिनि खायने किचुक्रुइ तबु सिनि कय मुहंखाय थानचा मा तंनाय थानचा तंखाय जों मो थांजाकनाय पिरिं परै तंखाय जों तेबो कमरि थांनाय बनि बागैनो चिनि बुबाग्रा साव पाताल नो साव जितेन चौधरी नो साव राधा चरण सिंह साव जनजाति मोर्चा नो साव नरक फेबिचिरि ताबुक 2023 अ कक्ताम बागै साजाकबाद आ दिनो
দিননো অঙ্ক মানে হিনেলে সাজাই গিয়া ববা গ্রা কক সাইয়া যে 2023 গ্রেটার ত্রিপুরাল্যান্ড নং রিসিনা কক সাইয়া जों नायो पलिटिक्स पावर पलिटिकल पावर 20टा जगह 20टाओ आबुनि परे जों ताइ 15टा बासा खांखाय जों एকক भाबे जों जरि थानाय एडिसियो जों फुनुगुरि खाबले प्रमाण का हेबा चिनि एक्सपीरियंस आईपीएफ ते आबो हायगेन आगे कक सामानि पावर ऑफ फाइगेना पावर ऑफ फान मान खांगा पावर ऑफ फायै आबुन यागलो चिनि मान थाइना नाया परे टिप्रालेन मान नाय हनै ताबुक नरक टिप्रामो थाबा आईपीएफ ति बाय कथाला इजाक नरक खाइनो हायतेस नरनि गवर्नमेंट न फाइका गवर्नमेंट फाइमा बाय हा मान खा ग्रेटर टिप्रालेन मान खा टिप्रालेन मान खा आबो के आको नरक अनेक फेललायनाय कोनो तुलनासो तंलाक आं कुरिनि बिसिङो 8 बाय 6 बाय 9 बाय 10 बाय कम्प्रोमाइज खैया चिनि बुबाग्रा सागा नु कम्प्रोमाइज सीट तुई कोनो कम्प्रोमाइज खैया एम तामो ताबुक की गवर्नमेंट ना गवर्नमेंट दा भाया नांगरा नाय ना ग्रेटर टिप्रालेन ना नांगना टिप्रालेन लगे एक संगे दुइटा पेरालाल चिन डिमान्ड खाय गवर्नमेंट बो फाय नांनाय ग्रेटर टिप्रालेन बो मानांनाय ग्रेटर टिप्रालेन मानांखाय जों चिनि एसेम्बलियाव बिल पास खाय हरनाय जदि आरो जों संगा गरिसता फायखाय आबुनि परे जों फाइट खायनाय ताइबो बाहायके मायाबो आबो अन्तत जों पेरालाल दुइटा न चिनि तला कायसा तला तनिना ताके सागातिसना आबैया आबंगा चिनि मूल लक्ष्य एवं चिनि उद्देश्य तार माने सेंट्रल बीजेपी गवर्नमेंट दंगो बीजेपी गवर्नमेंट से टिप्रालेन नाय ग्रेटर टिप्रालेन गे बीजेपी बायना अलायंस मांगाबो একটা क्लियर ता ना आनी तिनी बो जदि ठीक আছে ग्रेटर टिप्रालेन बागै जोंबा मु साखर खायै एग्रीमेंट खायके हांखाय तम तंगा आनी मानानि बागै आना डाइरेक्ट आना एकताय सादि एग्रीमेंट न खायरेका आबन यागुलोबो बीजेपी बाय अलायंस लाइन बागै नरक टियार ना तो कोनो असुविधा करे आनी दिमान से मान छिनानि हिंखायबा आरो तम एलायंस तम असुविधा तंबा आबो जदि ममता तागो नाय टीएमसी रे नाय दं न टिप्रालेन रिमाया ममताले पाकिरि मानायबा बो आनी बागै फाइट खायनाय बो गसिला ममतानि बिनि ताबुक जे ऑल इंडियाव जे बो थाङै दंमानि बो जदि हिंगा ठीक আছে ऑल इंडियानि जत लीडर अनो जत पॉलिटिकल पार्टी जत रिजनल पार्टी एवं नेशनल पार्टी ना आं कन्विन्स खायनं ग्रेटर टिप्रालेननि बागै आं लोकसभा प्रेसार क्रिएट खायनाय हिंगा तम असुबिदा दं बिन लगि तो अनेक बरक दंनाय बनि बागै जों सिनि नाहार मुंखाय ग्रेटर टिप्रालेन नंबर 1 नंबर 2 हिंगा 2023 नो नासिंमानि कारणखा जों टिप्रासार थानसा खायै जों ताइ जो फुनुग्रनाय 20 नि जागा जों ताइ सीट दखल खायमा खांखाय जेता 1977 नो निचे मुतुमाना दुइटा विधानसभा निनि शान्तिर बाजार बाय सोइलामनो बाहायके जनरल सीट नो एसटी जों जि डिमान्ड खाबा आ जागा थानसांगै ताक्लायबो जों आ लक्ष्य थैना बुसकांगो थानसा बाय कप्लायंनानि हिंगांखे हामजांनानि नांनाय खायरकनानि नांनाय गे जेबेबे जों नुगै दंखा पार्टी न तरजाक लायै पॉलिटिकल पार्टी लीडर न तरजाक लायै ताइगैसा पार्टी न बुलायो ताइगैसा पार्टी न रिफ्लेक्ट लायो ताइगैसा पार्टी न कक हामिया सालायो कक एकरेक सालायो निनिबो सावो बुइनिबो सावो आबो हायके 2023 सक्सेस दांमोन नों बाहाय फिरक मुदनाय ताबुक जों आबोनि बागै नंनि बिसिं दिन कयनाय आबो तो सक्सेस तो नानि चिनि आसान बिसि नंनि तै जों कयना मुसुंगो ताबुक पाताल कइना जेबेबा हठात के राजानो पुइला प्रदुत सिबुं सागर दा सादुं पॉलिटिकल मैन हिसाब बसाय माखाना ताबुक बिनि न ताइ फिरकना नांजागलिया फिरक कांके बतरि थामा खालाय ताबुक जों आईपीएफ तिरनो जों कयनाय त्या ताउ नों आरो थानसाके फुनुगै फारि ताउ थानसाके फुनुसिरि किन्तु आ जागा दङ ताकेसे किन्तु तिनि रुलिं गवर्नमेंट तंनाय रक भाई नों जे जों जे थाङै फैलायमानि यागल नों तामखाय ट्रिट खायजागनो आरो हयते नों याकारि फैमा खांखाय जों ताइबो 100 नि बिजों 100% जों किन्तु ताइबो क्राकनि थानाय सिनि कमखाय फायसिरि अब दिल्लीबो बरक ताबो गवर्नमेंट एलायंस तंमानि यागुलोबो खरकसा कैबिनेट मिनिस्टर खरकसा एमएलए जाबो हायके आरो पार्टिसिपेट खायका बरक फाइमानि यागुलो बरक तिखलायफान जागमान बरतो फान बरक पार्टिसिपेट खायका बाहिमा तो ना आंखे तो वेल डान सिनाय आंखाय हामकासिनि सानाय दफानि बागै जिनि टिप्रासानि बागै ग्रेटर टिप्रालेननि बागै तिखलाय हरजा कांकेबा बंनि बागै फ्यूचर बंनि पॉलिटिकलनि बागै पुताय लाभ खाबले बेले हामबाय सार आं हायनो हाय आङो बुखुक सपना बायकक सानानै थांनाय 9 दिन दरे नग याकारजाक नग ताहु बुखुक याकारजाक बाहाय एक्सपीरियंस 9 दिन खरकसा बुरै बरक ट्रेन बलायखे जों जालांखाना जानानै नंनानै तंनानै थुनानै अ जागाव तो कम्फर्टेबल नंगिया निनि एक्सपीरियंस बाहाय हानि बागै दफानि बागै नेक्स्ट जेनेरेशननि बागै थांमानाबो जेसेबानो कष्ट दंथाबो कष्ट हायमा दंया प्रब्लेम तो अब आचायनाय न आसुक जना बरक थांमानि ट्रेन किचा प्रब्लेम लायखा चाथानि किचा प्रब्लेम दैनि प्रब्लेम खितायनि प्रब्लेम
अमो हाय इंलाइखा पालबा बकक थाइसे बिसि सावो बकक कम सावो अमो हाय इंलाइखा हायपान मैनेज कै जों फाइलाइखा जों आरो 2 दिन गण अवस्था नासुखा जन्तर मन्तर बेलाइखाय बाहाय फेलाय मं आगि त नों त जों नुगै मान खाजे बांपिलि आगि आइपिपि टंफुर बनरक बिसि ब्रुम न आजागाव तिप्रालेनि सानमंग जन्तर मन्तर दरना खलाय फाइजाक आगिनि थांमा बायताकलायनि थांमानि बाहाय चेन्ज बाहाय आलादा नों बाहायखि फिरक मंगनाय बुबाग्रानि वारियर थांमा बां ता किचा चेन्ज न उंजामा नुक्सिनाय आं आगि आइपिएफ टिनिंगै बथांका आइएनपि टिनिंगै बथांका आं आप्रुं गांगाय लिडार बा वार्कार इंगै थांगो इंगै ताबुक बुबाग्रानि मथानि इंगै थांमानि हिंगांकाय टिडब्ल्यूएफ थांमानि हिंगांकाय आं अर वारियर खरकसा सोल्जार खरकसा फाइटार इंगै थांगो अब किचा डिफरेंस जों जागो ताइ कायसा डिफरेंस जों गांगांकाय अमहायके बरक गोबां खा थांलायाको ताइ कायसा गांगा वो थानचानि मारिनि हाजिं अमहायके नुकजाखा ताम बमहायका थानचानि मारि हिमाले और वो आइपिएफ टिरकबो बोबाग्रानि थानचानि मारिनि बिसिंतिन खरां यासाक लायैनाय ग्रेटर त्रिपुरालेण्ड एखाबो त्रिपुरालेण्डनि वानसुगुइन ग्रेटर त्रिपुरालेण्ड फान मानथुन बा त्रिपुरालेण्ड फान मानथुन आबो चिनि त्रिपुरा सारंनि बागे काहाम अमहायकेना थानचानि मारिनि बिसिंति जदि जों अमहायके खलाय टंखांखांखाय अबोनो किचा जुदा हायके नुकजागो थानचाखि कन्टिन्यू टंथों बा टंना नांगो नों बाबा हायके आबोनो फिरक थानचा कन्टिन्यू मा टंलायनाय शुधु आइपिएफ टिसिमिया जारा आरो टुकरा टुकरा आंचलिक दल खाय टंनाय रक शुधु आंचलिक दल खायनाय सिमिया आं ताइ तेबो रिंनानि मुसुंगो और गणमुक्ति परिषद और एसटी सेल हिनि दंगो और बीजेपी नि जनजाति मोर्चा हिनि दंगो फाइसिदि जों अनेक नेशनल पार्टी खलायनाय लेखा नेशनल पार्टी खायनाय जों ताम मानखाबा तेबो तला कलगै थांगो फाइदि बुबाग्रानि थानचानि मारिनि बिसिंतै जों जदि और ग्रेटर त्रिपुरालेण्ड खलायमा खांखाय जे आइपिएफ ति बदल ब बीजेपी बाय गवर्नमेंट तंगो एलायंस पार्टनार इंगिनाय बरक से साहस के फाइमान हुंगा खाकवार खाय जादव फानि बागे वानचुक फाइमान हुंगा नरगो फाइदि हिनै नरनो बांका बुंमों नारगो बेला बेलाखे कक गाहाम नों फिरक मुनखां बाय बायथाखो कक सानाय नों मुरा थाङै फाइजाक बा थाङै फाइगांके 9 दिननि एक्सपीरियंस बाहाय फिरक मुरनाय नगो ताखुक बुखुक नगनि जत ताखुक बुहुरनो याकारे यासक दिन नगनि फातार तंमानि मासाया मा नोंया मा थुयाके बेलाखेना खाकसाङो जों तो थांनाय माने 27 थांनाय माने 4 डिसेम्बर चिनि लामानि जर्नी के तो किसिसा पाल गोबां बरक बा किसिसा सामंनो बा तंथायराव थुथायराव किसिसा प्रॉब्लेम लायबा आबानो असक प्रॉब्लेम या कारण पूरा ट्रेन चिनि बुक खालायजाक बा चिनि नगनि जगाले तिलां थांमानि बतंबायो नगनि जगाल मानि बादे जागा जागाव ट्रेन बा थागै जामानि बतंबायो हायबानो मेन कक सानानि नाय मानि के चिनि त्रिपुरा हा स्टेटनि कायसा प्रॉब्लेम बके चिनि एक्जिस्टिंग नि प्रॉब्लेम बनतैनो जों खरांथि सायखा जों मेमोरेन्डाम रोखा ते गोबां मा इन्डियानि जागा जागानि स्टेटनि आरो एमपिस राव फायखा हायफानो जों बखा किसा कष्टंगो बमहायके के चिनि हानि बसारंनो भोट रावै जों चिनि एमपि मासाले सनाय रहरमानि बचंनो नायसो फायलिया आबो बेलाखेन बखा कष्टं माहायंखा कारण चिनि भारतवर्षनि कायसा मध्य प्रदेश हायराव चिनि आम आदमी पार्टी नि कायसा लीडर हजाने नेशनल लीडर हजानाय र बरं से फायै चिनि बाङै चिरि खगै दंफायो आव अ बर र त्रिपुरा हास्टेव बेलाखेन बांलादेश बै गुरिजात कायसा स्टेट चिकिटिते आ ताइनि स्टेट आव बेलाखेन हेवी लोड ओंखा बरनि लोड बेसि ओंखा बर सप्रेशन डिप्रेशन इकोनॉमिकली सोशली चिनि पॉलिटिकली चिनि गोबां मादिगिनो चिनि बंचित गइतखा आकंनो बरबो फिल खायखा किन्तु अबरनो जों सानानै मोसुङो जे चिनि हानि आनसि सिगां बुखक सानाय बाबो साखा जे चिनि हानि एमपि जेनो जोङो बेलाय आसावै रहरमानि आ बरक जोंनो नायसैफानो नायफाया राजनीति बा बे नायाफानो बनि थैराव त्रिपुरा हाव थाङै नांफान थांजों नाङैफानो साथों नायसोथ' नायसो फायमा ब्ले बतो बनो रहरफ्रावथ' जों जतनो बुट रवैनो रहर ब्ले बाहायके बसो बखा स्टान दङै जोंनाव माहायके खलायखा आबो बेलायखेनो बेमान हायंजाखा नि साखायसा नों बाव हायके फिरं मंग्र नाय हिंगांके दफानि एक्जिस्टिंग नि बागै पॉलिटिकल पार्टी ना तोरजा गियावै लीडर न तोरजा गियावै निजिनि पोस्ट न तोरजा गियावै सामं खलायनानि जरा फायके हानै जादों वनस आव आबनो जों वानसंनाय हांके टोटल पॉपुलेशन चिनि त्रिपुरा हानि कंकलबे कंबारा जों टोटल पॉपुलेशन बुथुथु साख्लायवै 3 बाग बाखांगा 1 बाग फानुसिन बरंलिया
abani bagai जों गोबां मानो माइनरिटी सेक्सन दं बेलायखौनो खस्थ'यै दङ abani bagai जों ताबो जों नायमानि खांखानो राजनीति खालायनानै अनेक जरा दङ abani bagai जों ताबो जों जत' सेक्सननि जत' पलिटिकल पार्टियाव इनभल्व थांनाय राव जोंनि गंबारा राव जोंनि त्रिपुरा सारावनो जों थानसां फायग्रा दिनै जों गयो जों त्रिपुरा मथानि बोरैङैबो गयखा ते त्रिपुरा सानि बोरैङैबो जों गयो जे जों ताबो थानसा मांलायग्रासिनाय माने के सालसा मियाफ्रासे शट डाउन खालायजाखा बनेसो आंबो गें रेप खालायजाखा अमायके दिन बार दिन सिनि प्रब्लेम ngै दङ आबाने गेट रिड होननानै बागै जों मुभमेन्ट खायनाय बसकां बुबाग्रा सावो बसकां फेब्रुवारि मासाव जों बोरैसिमि 300 जना तेवेसा मुभ खायनाय निने तेसफ्रनि क्वेश्चन खायमानिवा आं खानारो गै दङ निरनि मुभमेन्ट के उसु जरा दे तंनाय नो जों आबो जारि तंनाय जों फेब्रुवारि मासाव जों तेकायसा डेट खायफिनाय सुदु बुरि रक्सिमि खालायबै 300 जना जों तेवेसा कैंडल मार्च खायनाय इंडिया गेट नि बसकांगो आबो सिनि बसकांनि मुभमेन्ट नि आबो जारि तंनाय आबोनि बाय निरो सिनि लगे तंदे निरोनि मीडिया नि माध्यमे जों बरन थाने खबर डे टु डे रय तमा माने बांनि नबो बेलायखनो हामबाय बेलाय हामबाय नबो नरक नगै मानखना जों दिल्लीनि सिमिया आगरतला बादारघाट स्टेशनाव थांमानि जरानि सिमि ठीक ताव किफिलै फायमानि जरातैबो जों फुनुगै दङ नरक नक थाङावै मं नगो आसुक तुदैनो नुगै मानखना जों जे मांपली नरक नगो आसुक तुदै नाय तंमानि अ मांपली इंखा आगरतला बादारघाट रेल स्टेशन नि सिमि लाइव टेलिकास्ट एबा कथां मावै आवाय मुं तक तिरक जार माल खुंनावै जार गारि नावै केव गारि रिजार्व खायजाक आलकालका डिविजन दालबिदाल डिस्ट्रिक्ट नि फायजाक जे त्रिपुरा मथाय आईपीएफ नि लिडार्स रक सपोर्टार रक किफिलबायका 9 दिन लामाव एबा दिल्ली हासेव तंमानि यागुलो ताबुक ठीक हासेव फायसकबायका नकनुखुं कागजाक तंमानि यागुलो तिनि जार नकनुखुंगो जार ताखौ बुहुबाय मालायनि थांनाय फेबा कक कतरखावबोसे थांमानि यागुलो ताम मानै फायका फेबा मानै दा फायया आबो आ सोंमुं रक गोबां मा ताखौ बुहु रक गोबां मा लुकु रक थांनाय रकनो सोंनाय एबा सोंजाकनाय फेबा चिनि फिरक मुंले चिनि बखाक्तै जों कक्तमा थुमनायङै अबनो साननानै थांगांगेनो मानै फायनाय आबोया कायसा सानमुं कायसा जबा आबो बिसि कलक मारमै खालायनो नांनाय जरा कलक मारमै खालायनो नांनाय आबोनि यागुलो थानसा के खरां तिसा गांगांके रनायदा रै आबो हाकतर हापांनि थानि आबोनि बागैनो जों जरा कलक मारमै जों नायनानि साइटकनाय अ त्रिपुरा मथाय आईपीएफ ति बसकांनि जरा रगो तै बबो दल रक थानसा के त्रिपुरालेन तै ग्रेटर त्रिपुरालेननि सानमुंगो बसकांगो दिल्लीनि जन्तर मन्तर सिमिया थाजिं बुहुक कक सामानि बिसिंथि जों खोनावै मानखा इंडिया गेट बसकांगोबो कैंडल लाइट रैली एबा मार्च खालायनानै आबोहाय प्रिप्लेन रक आबोहाय प्रोग्राम बतां रक बरक खायमानि फेबा जों नबनो सानान कक्लायो जों थांमानि जरानि सिमि ताबुक ठीक फिरकमानि जरा तैनर नक थाङावै मुं फुनुका फुनुगै दङ फुनुंमानि जरावो कक सालायमानि जरावो सोंमानि जरावो गोबां मानसिनि देरामा खरमारक दंखांगोन रक नागारि रजादि मांप्लिति सानाय प्रबिरताय राजा खरनि लगे आं रन्जित चिनि खरां